आंनो नांलायालै हेल' गाइस जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलखौ नायगिरि अनसायगिरि गासैखौबो गोसो गोरबोजों गिबियावनो गुड मर्निं गोजोन फुंबिलि रायजो राजाफोर जों थांगासिनो दङ माने आं एक्चुअली दायो आं दङ दाहाय बेवहाय फंबाय सासे दङ जाय आंखौ हेल्प खालामग्रा केमेरा बायदिसिना खालामनायाव बे फंबायखौ आं पिकआप खालामहैगोन बिनिफ्राय जों जासिगोन दायो जोङो माने आं दानिफ्राय बुंबा आं बा जों माने सन्जिता बसुमतारीनि न'आव थांगासिनो दङ बेवहाय थांगोन मानो होनोब्ला बिना गयारि मेडामा फैगोननो बेखौ खोन्थाहरदों आंनो दानोबा आं गोबां एक्साइटेड जाबाय बिना गयारि मेडामबो फैगोन दाख्लै बावै जयन्त बसुमतारी सारा फैबाय बे 31 नं सिडली समस्तिनि केन्डिडेट बे जयन्त बसुमतारी सारा दस्रा होलांगोना बेबो फैबाय आरो लोगोसे मेडामा फैगोन वाव माने बे माने बिनानावनि मेगना थाबैनो हामथारथोंसै ओमफ्राय बिनि गेजेराव दा एसेबां गेदेर माने बुजिनो गोरों सासे माने आइजो माहारिनि आफादगिरि बे फैनो नागिरदों स' जों वेलकाम खालामथ' थांखाथारनांगोन स' बिनि थाखायनो आं ओंखारबाय नै ओंखाम जाबावाखैसै आं खस्थमसै दा बे ओंखाम जाबावाखैसै आङो दा थांनो नागिरबाय आङो स' सिगांग्रो आङो फंबायखौ पिकआप खालामहैग्रोनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय दायो मेडामखौ नेगासिनो दङ फैगासिनो दङ मादैयाबो फैबाय दासो बावै ओमफ्राय बेनिफ्राय लांनो थाखाय मानसि गैयामोन नालाय ओंखायनो बिनि थाखायनो स' मेडामा सफैबाय बेलाय दायो बासुगाव मोनबाय Madam. Gaरिखौ बेयावनो दोनदो để nó phải ra đi Nam. Quay đừng được. आंनो नांलायालै जोनोमनिफ्रायनो ना? जोनोमनिफ्रायानो खिन्थु सिगाङाव बांसिन नुयोमोन ओमफ्राय देरगाफ्रा माने बै स्क्रिना माने ब्लक खालामनाय बायदि दा एसे सिरिबाय नालाय एसे फुरा एसे मोलेले नुयो माने मोजाङै माने फुवा नुयो पावारा खम जायो पावार होननानै बुजिबाय बै जालामा खोबनायसो ना जालामा खोबनाय आरोखि ओरैनोबा मोजां दंमोन दा नायफेरदोंना नायफेराखैमोन नेपालावसो मोनलांबाय नेपालाव लांनायाव मा होननाय नेपालाव नै बिफाया एसे मोजां खोन्थाफैनाय जों नायनाथ' उन्दैनिफ्राय बिराद नायदों ओमफ्राय नेपालाव लांनायाव मा होननाय नेपालाव दाख्लै लांदोंमोन नेपालाव लांनाया नै जोंनाव बेखौ नायोब्ला मेसिनाबो थोजासे गैया ओमफ्राय मावबाबो गले गले खेबथाम खेबनैसो जागोन नांगौआनो फायदा नांगौ मानो मैगंखौ जावनायावलाय खस्थ' खालामनो बोरैबा दिगदार जानो हागौ होननानै बुंनाय जाबाय
दा हायद्राबादाव लांथ'वाखैना लांगोन लांनो नागिरदों फैसानि नायनो लांथ'नाय हस्टेलनि नाम लिरनानै जोबथारदों आरो प्राइभेट दा फैसाखौनो सिगां ओरैनो बे जेनेबा दाथ' चेनेलफोरनिफ्रायबो एसे फैबायना फैबाय 1 लाखसिम फैबाय होनना खोनादों आं बिदिनो खाथियाव ओमफ्राय ओरैनो अपारेसनाव बेसेबां थांगोन बायदिमोन दा जायखिया रायज्लायहरग्राफ्रा बारा लाया दा बाथ्रायाथ' थानाय जानाय थांनाय फैनायासो जागोन ओरैनोथ' नायो ओमफ्राय जोङो ओरैनोथ' मानसिफ्रा ओरैनो खम होनोना ओरैनो हटेल बारा माबा होनखारो बायसान्सआव नांबावोबा जों मा खालामनो होननाय जागोन माबा मोनसे उफाय जागोन बे थांनानै थानायखौ लांग्रोबानो जाबाय मानसिखौ लांग्रोदो बेखौनो जोङो उननिफ्राय एसे खालामना गालांनो न'खराव नांबायबायबा नङा एसे लांग्रोदो आं सिगां रायज्लायनोसै दे बे माबानि आथिं बायनायखौ मैया सहैबाय फुङाव दहाय फुंनि 4:30 सहैदों ओमफ्राय दा एडमिट खालामबाय माबाय डक्टराबो फन खालामगासिनो गावसोरबो फन खालामहोदों मोजां सफैबाय होनना खिन्थादों आरो थारमाने नैबे चेनेलफोर बिदि सोरबा गथ'फ्रा बिदि खालामाबाथ' जों मिथियादे आंबो दाखालि मबाइलाव नुनानैसो माने मिथिबाय जे बिदि जानानै दङ खोन्थालायनाय बिदि थानांगौ आरो गामिफोरनिफ्रायबो जेनेबा जोंथ' बेरायबाय थायोल' जेनेबा बेफोरबायदि खना मा जादों मा जायाखैखौ गामि ओनसोलनि मानसिफ्रासो मिथियो नङा होमबा गामि ओनसोलनि मानसिफ्रासो खिन्थालायनांगौ आरो होमबासो जों मिथियो जेनेबा थांफेरा लोगो हमबाय बायबा मा जागोन बा एसे अननाय मोनगोन नामा नैबेखौ साननांगौ आरो थारमाने नायगोना नाया बिदा बिदि सानोना मानसिफ्रा माने बिदिखौ साननानै नांथारा आरोखि थांनानै साहस खालामनानै रायलायनांगौ बे नोंनि दुखुखौ नों खोन्थानानै लायाबा जों बोरै मिथिगोन नङा होमबा न'खर हाबनो हायाना दा बेबायदियाव जोङो माने मिथिस्लाबै थानायफोरखौ दिनै जोङो नैबे जे इउटुब चेनेल खुलिदों सोरबा फेसबुकजों होयो सोरबा माबाजों होयो नैबेफोरावसो जोङो मिथिनो हायो आरो नङा होमबा दा बेफोरबायदि मिथिनानैसो जों दिनै सहाय होनोबा माने हेफाजाब होनो होननानै फैनो हाबाय आरो नङाबाथ' जों मिथियामोन नङा होमबा बे ओंखायनो आङो माने बे चेनेल जोंहा नैबे प्रकाश बाबुआ जेनेबा आंनि फिसानि समान बिसोरो दिनै बेखार थास्लायस्लाय होननानै जों गावसोरबो मोनसे इउटुब चेनेलखौ रनानै दिनै बिदिनो गोबां मानसिखौ जोंना बे फिसाया सोरनिबा फिसाय गोमानाय सोरनिबा फिसा गोमानाय सोरबा माबा जानाय गोबां बे चेनेलजोंनो मोनहैफिनबायबो आंनि जायगायावबो गोबां मानसिया खैफोद जादों अबहायबा दिल्लीयाव आन्दायदों अबहायबा हारियानायाव थांनायाव आन्दायदों बिदि गोमानाय बेफोरखौबो मोनफिननो हाबाय दा आङो जायफोरा बिदि खुलिनानै जोंनि समाजनि गेजेराव मिथिहोनाय बा रायजो राजानो मिथिहोनानै दिनै जों सोरबा सासेया जेनेबा 10 थाखाबाबो 100बाबो 200बाबो हेफाजाब होनानै नङा होमबा दिनै बेफोरबायदि हेफाजाब होनो हादों बे चेनेलनि गेजेरजों नङा होमबा दिनै बिसोरबायदि चेनेल खुलिनानै माने आंना लुबैनाया ओरैबाव सोरबा गथ'फोरा बिदि बेखार थास्लायस्लाय गावनि माने टाइमखौ ओरैनो हगारस्लायस्लाय सोरबाथ' गथ'फोरा दा फरायनाय जोबनानै बा ओरैनो आदा खावनिया जानानैबाबो मबाइलजोंनो गोदोनानै थायोना न'फोराव सानफा थोलो गेमजों न' सिङाव थायो माबा खालामनानै थायो सोरबाया जौ लोंनानै खाथायो सोरबाया थास गेलेनानै खाथायो जाहाथे बिदि जाया बेखौ जों लुबैयो आरो नङा होमबा बिमा माहारि हिसाबै जोंहा लुबैयो आरो जोंनि गथ'फोरा बिदि दाजाथों दा दिनै प्रकाशमोन बायदिया दिनै बिसोरो गावनि आथिङाव गसंथानो हानाय गोहोसिम जाहैनो हाबाय मानो होनबा बिसोरो दा बेफोरबायदि बेखार थास्लायस्लाय होननानै बेफोरबायदि खुलिनानै दिनै समाजनि गेजेराव बेबोथ' समाज सिबिनाय नङा होमबा बेजोंनो मोनसे समाज सिबिनाय नै बेफोरबायदि जाजानो लुबैयो आरोखि आं गथ'फोरखौ माने जोंहा बिमाफ्रा जेब्लायबो गथ'नि मोजांखौ सानो नालाय माने मोजां जाजानो लुबैयो दा आं बिथांमोनखौ थेंक इउ माने बिराद धन्यबाद होयो जोंहा
गोरलैनिफ्रायनो नानिया मेगन नुवा बेखौथ' जों मिथियामोन देरगुलायबाय नङा होमबा देरगुलायबाय खिन्थानायबो गैया दिनै बेफोरबायदि मिथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं जा एसे हायो हेफाजाब होनो होननानै फैदों जे आङो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि सिनायोदां सोरबा सोरबा सिनायोना इउपिपिएलनि आफादगिरि आङो सेन्ट्रेलनि मिडियानि बिबान मोननाय गोजान बुथनि प्रेसिडेन्ट नोंखौथ' सिनायखायोदों आङो नुग्रोमोनानो दहाय आं सिनायखादों माने सिबा फैयाखैबाबो आं फैनायानो सिब फैनाय नङा होमबा जिहेथु आङो आइजोनि आफादगिरि बे जाहैबाय पेरेन्ट बडि बे फैनायनि थाखाय खेबसे आखाइ खबना होनो साबसिन नामा दा आं लुबैयो जे नोंथांमोना सिबा फैयाखै होननानै दुखु मोननो नाङा मानो होनबा सिबा बिराद बेस्थ' दं दा माने बियो खोब उन्दुयोबा 1-2 घन्टाल' उन्दुनो मोनो दा ओरैबायदि माने बिजि आरो हरनि 1टा गाहामसिम प्रग्राम लाबाय थानाय जादों जायगा जायगा बेबायदि केन्डिडेटआ फैदों केन्डिडेटआ फैदों जोंनिया फैदोंना जयन्टआ आदसा आदसा मोजाङानो जादों नोंसोरथ' जोंनियाव गोलैयो दाख्लै थांदोंना जोङो एक्ट्रेसआव गोलैजोबोना बे माबायाव माबाया नमिनेसनाव आंना लुबैनाया बेनो माने जोङो खुनु पार्टि फिलिंस लायालासिनो सोरनिबा न'आव खैफोद जादोंबा जाहाथे मिथिहोलायनाया मोजां आरो हायो खोमा एसे सहाय होनो बेफोरबायदि जायोना नङा होमबा मानसिया मानसिखौ सहाय होनांगोन नङा होमबा जेरै मोसौ गलियाव मोसौ हाबो नङा होमबा थिग बिदि जों मानसि हिसाबै मानसिया मानसिखौ सहाय होलायनांगोन नायलायनांगोन बे आरो आङो बिसेस इउपिपिएल दोलोनि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै दा आंना थांखिया बेनो माने माने जेसे हागौ सहाय होलायनाय बयजोंबो जा हायो नङा होमबा आरो जोंना थांखिया बेनो गरिबखौ नायग्रोथारनाय सबसे गरिबखौ जों नायग्रोगोन हानायखिनिखौ जोङो हेफाजाब होगोन आरो दाथ' जोंना सिबा ओरैबायदि मावनो थांखि लादों 2 मासावनो गोबां खामानि मावबाय 2 मासल' सरकार खुंदों बे 2 मासल' सरकार खुंनायावनो दिनै जोंना मानगोनां सिब प्रमद बर'आ गोबां स्कुलफोराव बेग आरि साइकेल बायदिसिना राननाय थांखि लादों मास्टार साख्रि मोनबाय स्कुल प्राइभेट स्कुलाव थानायफ्रा 2000 बेसेबांबामोन 160 जन 2160 जन मास्टार मोनबाय जोङो माबा मोननो हाबाय हा फाट्टा राननानैबो होनो हाबाय थिग बिदि आरो बेखायनो गोबां खामानि मावनो लादों मोनदों एबार आंनानो फार्स्ट बिराद गोजोननाय बाथ्रा गोजोनथाव होनबाथ' सालाकाथि समस्थियाव आरोखि आंनानो पलिं सेन्टारा आंनानो बांसिन आदसा जोंनि एबार 90सो हागोन ना हाया हानांगौ एबारथ' हागोन एबार 90 माने बिजेपि जइन जाबावबाय आरो सरकारबो दाबायना सरकारबो दाबाय फारसे 5 बोसोरा जोंनिखासै नोंसोर बेखिनिजों थांनानै माबा खालामहैग्रोदो जाखिनि रायजो राजा बयबो अननाय जाखिनि अनसुंथाइ हरबाय दा नैबे बिएम चेनेल न बिएम सोदोब बे चेनेल प्रकाश नार्जारिनि बे चेनेलजों जे दिनै बयबो जाखिनि हरबाय बिथांमोनखौ जोङो साबायखर होनांगोन नङा होमबा मानो होनबा थाइसेबाबो थाइनैबाबो बयबो अननाय हरबाय बे हरनायफोरनि थाखाय खेबसे आखाइ खबनानै होनांगौ एकदमबारे थेंक इउ जाहाथे आरोबाव सोरबाया उन नुनायफोरा हरनोबो हागौ हरबावगोन फैनोबो हागौ नङा होमबा बेखायनो जोङो बेखिनिजोंनो नोंसोरो थाखा फैसाखौ बुथुमनानै दोनथुमबाय थायालासिनो थाब लांनो हाबा मोजां जागोन आरो मोनसे खोथाया बेनो कि मेडामा माने मिथिबाय आरो बिनि गेजेराव जोंसिम फैबाय आरोना आरो बिनि गेजेराव नायनो फैबाय बे नानिखौ आरो बेसे जि हायो बिथाङा मदद खालामफैबाय प्रमद सारा फैनो हायैयाव जेबो नंला बेनो बिथाङानो आइजो माहारिनिफ्राय नङा होमबा जेरै हमना ला बेबो हिन्जावसा मानसि जाहैखाबाय नङा होमबा स' बिनि हिन्जावसा हिसाबै दा बिमा महरै माने जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि जोंहानि बिना मेडामा फैबाय बेनि थाखाय बिराद जथेस्थ' आरोना जोंनि थाखाय मदद खालामफैदों नायफैदों दा रायजो राजाफ्रा जेसेबांखिनि हरबाय आरोना बे हरनायजोंनो जों नायग्रोनांसिगोन नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव उनाव जुदि एसे एनै माबा मोनसे जाबावोब्ला बेखौ
मेदाममोनहा आं हेफाजाब होगोन आंनि नाम्बारखौ लाखिबानो जाबाय आरो फैनायनि थाखाय मेदाम गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो माने मेदामा दाख्लैबो बैयावबो थांखांबाय कासिक'त्रायाव बेयावहाय जे आथिं बायदोंमोन ना बेयावबो थांखांबाय ओमफ्राय बेयावबो थांनानै मेदामा मदद खालामना होबाय ओमफ्राय थांबायबो ना मेदाम बिसोरो फैबाय ना दहाय फुंनि 4:30 सहैदों आङो हरनि 1:30 फन खालामदों 3:00 खालामदों दहाय सहैबाय बेसिम 4:30 बेयावबो खालामहरदों आं माबोरै जाखो आं फन खालामदों हरनि 1:30 खालामदों आं माबायदि दं पेसेन्टआ मोजाङै थांनो हादोंना हायाखै खबर लाबाय थिगैनो दङ मेदाम होनना बुंहरबाय गोजोननाय मोनदों आरो बैयो दहाय आरो दा दहाय 4:30 मोनहैबावदों बेयावबो आं कल खालामदों गारिया फैखोना फैदा एम्बुलेन्सआ आं डक्टरजों माबा खालामनानै माने फैदों आरो माने एम्बुलेन्सआ नेफैबाय थाखादों थिखोनानै माने मोजाङै मोजां दहाय सोहैबाय एडमिट खालामबाय बे एडमिट खालामनायावबो आंनो खोन्थाहरबाय डक्टरा डक्टरा खोन्थाहरबाय बुंबाय मेदाम सहैबाय जों मोजाङै मोजां आं दों नोंसोर थाखाय टेनसन दाखालाम जों आं दङ होननानै बुंहरदों आं थेंक इउ मेदाम नोंसोरबायदि बेबायदि एकदमबारे जोंनो इसान बिदि ससियेल समाज सिबियारि जोंनो लिडारा बिदि नांगौ आरो जोंनो नङाबा नांगोना नोंसोरनो बेनो आरोना खोथाया बिराद थेंक इउ गोजोननाय जासिबाय जेनेबा गावनि दायित्वखौ रेसपन्सिबिलिटिखौ नोंथाङा पालन खालामलांदों आरोना बिदिनो बिराद धन्यबाद बिदिनो बिराद सासे लिडार आरो दैदेनगिरिनि आं सानो माने इयुनावबो माने जाहाथे रायजो राजाया आंखौ हेफाजाब होयोबा इयुनावबो आं मावलांबाय थानो होननानै थांखि लादों आरो बे रायजो राजाफ्रा गावसोरो रायजो राजाया हेफाजाब होयोबानो आङो अराय सम माने रायजो राजाखौ सिबिनो होननानै आं समायखेरा लानानै ओंखारखानाय दिनै न' बां गारनानै ओंखारनाय बायदि आंहाबो फिसा फिसौ दं नङा होमबा अब्लाबो आङो हिनजाव फिसा होननानै आं उन्दुनानै थायाखै 2004निफ्रायनो आङो आइजोनि खामानि मावबोदों दा बेखायनो आङो माने रायजो राजाया जुदि हेफाजाब होयोब्ला अनोब्ला अननाय होबासो अननाय मोना होमबा ओंखायनो आङो रायजो राजाया जुदि आंखौ अनोबा आं रायजो राजाखौ अनफिननो होननानै ओंखारदों आरो ओमफ्राय मेन खोथाया बेनोखि माने नैबे माबायावहाय बुहुमावहाय अननाय होलायनायजोंसो माने सोलिखायो बेखौ होनो साइकेल नामा रिसाइकेल गोसो जाबा गासिबो हायोनो बिमाया गोसो जाबा गासिबो हायो जानांगौ दा नै सोरांबानो ओंखाम ओंख्रि संबाय फिसाखौ जाहोबाय न'आव जाहोनानै खारबोबावबाय आरो हर गेजेर मानि पेसेन्ट मैया आथिं माबानायखौ बिथाङा कल खालामबावदों हरनि गेजेर मानि आरो 4:30 बेसेबांसो उन्दुगोदाय मेदामा मोनथिलाय लांला आरो आं हरनि 11टा मालाबा मिटिं खालामनानै 11टा जायो थांबाय संबाय खावबाय जाबाय 1टा गाहाम जायो ओमफ्रायसो उन्दुबाय बेबायदि आरो सोरांबानो न'आव मानसिफ्रा लाइन जाफैयो न'आव फैयो बयबो फिसाला नै सासे फिसाजो सानै दं फिसाजो सानै दं